हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायलायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। SSC कनस्टेबलनि एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना गासैखौबो नायलांदो A to Z नोंथांमोना मोनगोन आरो मबाइलाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हागोन। नांगौ डकुमेन्टस थाबानो जायो। इजि प्रसेसआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन A to Z बेनिफ्राय लास्ट डेटआ 31 आगस्ट नोंथांमोना बेसिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरा 10 पास जाबाय बेनिफ्रायनो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो। दा माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो जोबजासिम आरो लोगोफोर हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै मबाइलावनो गाव गावनि एप्लाइखौ खालामना लानो हायो। थ' नोंथांमोना गोरोन्थि खालामनाङा आं गासिबो गाइडलाइन्सखौनो फारि फारि होगोन बेनिखायनो भिडिअखौ नायग्रोजोबदो बेनिफ्राय लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो। दा बे जाबाय SSC कनस्टेबलनि टटेल भेकेन्सि ओंखारदों 25,271 बेल' ओंखारदों बेनिफ्राय उनाव फैगोन बादि होनबावदों 60,000 गाहाम जागोन बादि होनना खोनादों नाथाय एसेबां क्लियार नंथ'आ दायो। अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाग्रोदो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामनि थाखाय रेडि जादो। एग्जामा अक्ट'बर नङाब्ला नभेम्बराव जागोन अनलाइन। दा लोगोफोर बर' रावजों नोंथांमोना A to Z एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नायलांबाय थादो। स' बिदिब्ला जों जागायनोसै जोङो भिडिअखौ जागायनोसै अफिसियेल वेबसाइटआव थांनायसै SSCनिखौ बेनिफ्राय रेजिस्टार खालामनायखौ मारै खालामनांगौ आइडि मोननो थाखाय नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायाखैब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दङ बेखौ नायग्रोदो बेनिफ्राय आइडि मोनब्लासो जों लगिन खालामनानै एप्लाइ खालामनांगौ नालाय दा बेखौ नोंथांमोना नायना लाग्रो जायफ्रा गोदान। थ' बेखौ आं गासैखौबो गाजोब्बाय नोंथांमोना नायदो आइडि मोनोब्ला लगिन खालामनानैनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो। दानिया लोगोफोर SSCनि वेबसाइटआव फैयोब्ला बेबायदि होनांगोन वेबसाइटआ ssc.nic.in नोंथांमोना बेयाव खालाम अमां एफौ खालामनाङा गोबां प्रब्लेम फेस जागोन। दा बेनिफ्राय मा खालामनांगौनो नोंथांमोना गोदान केन्डिडेटब्ला नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन नालाय थ' बेनिखायनो निउ इउजाराव थांनो हायो गाहायाव नुनो मोन्दों निउ इउजार बेयाव नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामना लानांगौ आरो दा बेखौ खालामखाबाय आं सिगांनि भिडिअ होदों बेयाव नायनानै खालामदो मारै रेजिस्टार खालामो। दा नोंथांमोना पासवर्डखौ होनोब्ला मोजां होबानो जाबाय नाम्बार थानांगोन स्पेशल केरेक्टार थानांगोन बेनिफ्राय लेटार थानांगोन आरो जेरै ABCD हमना ला बेनिफ्राय @123 दा बेबायदि होनना लानांगौ आरो दा बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन। दानिया जोङो लगिन खालामसै लोगोफोर दा लगिन खालामनोबा जों एप्लिकेसन आइडि नाम्बारखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय पासवर्डखौ नोङो होनायखौ सिगाङाव होदोंमोन ना बेखौ बेयाव बहायनानै दानिया केपसाखौ जेरै दं नोंथांमोना सेम होनांगोन बेयाव दङना W बेखौ बेयाव होनानै जोङो लगिन खालामनांगोन अब्लानो नोंनि डेशबर्डआ गेवना फैगोन प्रफाइला बेनिफ्राय एप्लाइ मोनसे अपसन नुयो बेयाव थुनानै एप्लाइखौ खालामनो हायो। दा जोङो लगिन खालामसै फैदो। दायो नायदो लोगोफोर आं बेयाव गासैखौबो फिलआप खालामबाय बेनिफ्राय लगइन अपसनाव थुना हो। दायो आं लगइनाव थुनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला गेवना फैयो दा बेयाव थुबाय आङो नै दा बेयाव थुनाय लोगो लोगो नेटनि सायाव डिपेन्ड खालामगोन नेटआ स्पिड बा थाब जागोन आरो थ' बेयाव मिस्टेक जायोब्ला नैबेबादि जागोन आरो ना बेबायदि गेवनाय नङा थ' बेखायनो मिस्टेक खालामनाङा आइडिखौ मोजांखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामबानो जाबाय। थ' बेयाव आं होफिनसै दानिया दा बेयाव नोंथांमोना मोजां फिलआप खालामफिननानै लगइनाव थुना होदो। दायो आं नैबे लगइनाव थुनोसै नै दा लगइनाव थुनाय लोगो लोगो बियो गेवना फैसिगोन आरो स' फाइनालि गेवना फैबाय नोंनि डेशबर्डआ दा नोंनि प्रफाइला गेवना फैबाय आरो दा बेयाव नै नायदो लोगोफोर माखासे गाइडलाइन्स होनाय दङ दा बेयावनो रिजाल्ट नायनो हायो बेनिफ्राय जुदि नोंना मिस्टेक जादों बा रेजिस्टारा नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाय सिगां जोङो मडिफाइ खालामना लानो हायो आरो इडिट खालामना लानो हायो। दा नों बेखौ मावनोब्ला जोंनि बे मडिफाइ रेजिस्ट्रेसनाव बेयाव थुनांगौ अब्लानो जोङो इडिट खालामना लानो हायो नाथाय फाइनाल साबमिट खालामबा हानाय नङा दे। थ' बे जाबायना दानिया जों थांसै एप्लाइ होनायाव जोङो थुनांगौ थ' जों एप्लाइआव थुना होदो थ' बेयाव नोंथांमोना अपसन मोनदों नै बे एप्लाइआव थुना होदो दा बेनि लास्ट डेटआ 31 आगस्टसिम थागोन बेनिफ्राय नैबे एप्लाइआव थुना होदो अब्लानो गेवना फैसिगोन। दा एप्लाइआव थुबाय जोङो थ' बेयाव एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला फैबाय नोंनि नामा गासिबो ओंखारजोब्बाय दानिया जोङो भेरिफाइ खालामनांगौ। थ' नै लोगोफोर बेयाव माखासे फिलआप खालामनाया जोंहा रेजिस्टार खालामनाय टाइमाव गासिबो थाखाजोबो ना दा बैसोआ जोंनिया नर्मेल बैसोआ लोगोफोर 18 निफ्राय 23 इयार्स 18 निफ्राय 23 इयार्स जुदि बारा जाबायबा नोंथांमोना एज रिलेक्सेसन थायो 5 इयार्स बारा जोङो मोनो STफ्रा मोनो आरो STफ्रा मोनो थ' बेखायनो जुदि बेयाव ओंखारबाय 24 ओंखारबायना थ' बेयाव 24 ओंखारदों बेनिखायनो जोङो एज रिलेक्सेसन मोनो थ' जों एज रिलेक्सेसन मोनो आरो जोङो 5 इयार्स बारा मोनो थ' बेखायनो जोङो 18 निफ्राय 28 इयार्ससिम जों एप्लाइखौ खालामनो हागोन। थ' बेयाव गासैबो जाजोब्बाय दानिया जोङो नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव माखासेल' इडिट खालामनांगौ थ' बेनिफ्राय जोङो माखासेल' इडिट खालामनांगौ आरो दा फार्स्टआव जोङो 14 नाम्बारखौ नुदोंना नोंथांमोना बेखौ न' होदो एक्स सार्भिसमेन नङाबा आरो नंगौबा येस थ' बे नोंनि खोथासै
बेनिफ्राय दानिया जोङो 14.5 जोङो बेखौ न' होनांगोन थ' बे न' जागोन आरो दायो अट'मेटिक जाखाबाय बेनिफ्राय 15.1 थ' बेखौ बुंबाय नालाय लोगोफोर एज रिलेक्सेसना जोंनि एसटिफ्रा थ' 18 निफ्राय 23 सिमल' हायना थ' जोंना बेयावथ' 24 जाबाय नालाय थ' बेखायनो जोङो बेखौ जोङो येस होनांगोन थ' बेखायनो जोङो बेखौ येस होबाय थ' जों बेखायनो लोगोफोर बेखौ येस होबाय दा येस होबाय हा बेखौ येस होबाय आरो दानिया जोङो 15.2 आव जोङो बेयाव एज रिलेक्सन्सखौ जोङो EST खौ होनांगोन थ' जोङो लास्टाव मोनदों येस होदो EST आव थ' येस होबाय ना माने जोंहा बैसोआ बारा जाबाय नालाय 24 जाबायमोन नालाय बेयाव बेखायनो एज रिलेक्सेसनाव गोलैबाय बेनिफ्राय दानिया NCC दङबा येस होदो गैयाबा नो होदो दा बेनिफ्राय दानिया एग्जामिनेसन सेन्टारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो दा फार्स्टआव जोङो गुवाहाटीखौ होना लादो दा जोङो गुवाहाटीखौ होना लादो खाथिखौ होना लादो बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव शिलंफोरखौ होना लानो हायो दा फार्स्टआव जिखौ होदों बेनो जायो थ' बेखायनो जोङो गुवाहाटीखौ होनोसै आरो नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ गाव गावनि खाथिखौ होबानो जाबाय थ' सोरबा जरहाटबो थानो हागौ थ' गुवाहाटीखौ होदो जोंनि गुवाहाटीया खाथि नालाय थ' जोङो गुवाहाटीखौ होनांगौ थ' बेयाव आं गुवाहाटीखौ नागिरगासिनो दङ स' दायो नोङो एग्जाम सेन्टारखौ फार्स्टआव गुवाहाटीखौ होदो प्रिफारेन्सखौ बिनिफ्राय दानिया जरहाट शिलं नों गोसोबादि होनो हाबाय नों जेराव फार्स्टआव होदों बेनो जाखायो एग्जामा बेनिफ्राय दानिया 18आव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो आसामखौ होजोबदो बेनिफ्राय कनफार्म खालामफिनबावदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ होदो 19आव बेखौबो सेलेक्ट खालामनानै डाबल सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना कनफार्म खालामनांगौ आरो दा बेनिफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना माइग्रेट थ' बेखौ न' होदो आरो ना बेखौ नांला दानिया नोंथांमोना नेक्स्टआव फैबाय नेक्स्टआव जों होनांगौआ फिलआप खालामबावनांगौआ दानिया पस्ट दा जोङो पस्टखौ जोङो माबोरै नायगोन नोंथांमोना बेयाव पस्ट डिटेल्स मोनदों थ' नोंथांमोना नैबेयाव थुनाय लोगो लोगोनो कड नाम्बारा फैगोन आरो बिदिनो ABCD थ' नोंथांमोना बेबायदि फैगोन दानिया जों बेयाव नायनोसै पस्ट कडाव थुयोब्ला नै बेबायदि फैयो थ' नोंथांमोना मायाव होनो गोसो गासैखौबो फिलआप खालामनांगोन खिन्थु फार्स्ट प्रिफारेन्सखौ नों मायाव होनो गोसो दा हमना ला SSB आव होनोबा जोङो D खौ होग्रोनो हागोन आरो थ' बेनिफ्राय B खौबो होनो हागोन दा जों बेखौ सेलेक्ट खालामनांगौ थ' बेखायनो जों हमना लादो बेयाव होनोसै D बेनिफ्राय B A H E बेनिफ्राय F थ' बे लारि लारि जानांगोन लोगोफोर बेयाव समान जानांगोन गासैबो दायो नोंथांमोना बे क'डखौ पस्टनि क'डआ मोजां समान बेबायदि बहायनांगोन जेरै दं बेबायदि सेम टु सेम जानांगोन दै गोजौनिया गाहायाव मिलायनांगोन बेनिफ्राय जुदि मिस्टेक जायोबा नोंथांमोना रिसेट खालाम अब्ला गासिबो डिलिट जागोन दा बेनिफ्राय 24आव लोगोफोर नोंनि सबसे देरसिन क्वालिफिकेसन होनना बुङो 24आव बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय ग्रेजुवेट बा नोंथांमोना 10 पास बा 10 पासआनो जागोन बेनिफ्राय 12 पास बा 12 हो आरोना नोंथांमोना बक्सआव थुनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन दानिया लोगोफोर नोंथांमोना 25आव नोंथांमोना बेयाव 10 स्टेन्डार्ड होदा बेयाव नोंथांमोना 10 स्टेन्डार्डखौ होदो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना नायदो नै नोङो 10खौ माब्ला पास जादोंमोन बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ पास खालामबाय बेनिफ्राय इयार अफ पासिंआव थाखाबाय बेनिफ्राय नोंथांमोना पार्सेन्टखौ बहायना होदो थ' बेयाव पार्सेन्ट दङना नोंथांमोना पार्सेन्टखौ बेयाव नोंथांमोना पार्सेन्टखौ बहायना हो थ' पार्सेन्टखौ बहायना हो स' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव 26खौ बेखौ नोंथांमोना न'खौ होबानो जाबाय थ' बेखौ नोंथांमोना न'खौ होदो बेखौ नांला थ' बेखौ नांला बेनिफ्राय जों थांसै दानिया नोंनि गासिबो एड्रेसा बेयाव स' जाखाजोब्बाय नै थ' बेयाव गासिबो एड्रेसा स' जाबाय दानिया लोगोफोर फाइनालाव फैबाय जोबथारसिगोन बारा गोबाव गैलिया आपल'ड खालामनांगौ फट'खौ दा बेयाव नै नोंथांमोननि फट' साइजआ थ' बेयाव मा खालामनांगौनो लोगोफोर बेयाव दङ फट' साइजआ 50 KB लोगोफोर 20निफ्राय 50 KB थ' 20निफ्राय 50 KB सिमल' नोंथांमोना हागोन बिनि बाराबा नोंथांमोना हानाय नङा थ' बेखौ नोंथांमोना हाइटआ नै थ' हाइटआ दङ नै लोगोफोर बेबायदि दङ आरो हाइट दङ बेनिफ्राय वेट दङ थ' नोंथांमोना नै दा बेनिफ्राय जोंनि हाइटआ फट'ना 4.5 जागोन बेनिफ्राय वेटआ 3.5 जागोन थ' बे फट'नि बेनिफ्राय दानिया सिगनेचार थ' सिगनेचारा नोंथांमोना नै बेयाव नुनो मोनदों सिगनेचारा नोंथांमोना 10निफ्राय लानानै 20 KB सिमल' बेयाव नोंथांमोना हायो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना साइजखौ नायदो साइजआ दङ लोगोफोर
दा बेयाव हाइटआ लोगोफोर हाइटआ जोंनिया 2.0 सेन्टिमिटार बेनिफ्राय वेटआ लोगोफोर 4.0 सेन्टिमिटार नोंथांमोना बेखौ होनांगोन दा बेनिफ्राय सुल्स फाइलाव लानानै नोंथांमोना लाना फैदो बेनिफ्राय दानिया लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ येस होथारनांगोन थ' बेखौ येस हो अब्लासो फट'आ डेट अफ प्रिन्ट थागोन फट'आ डेट अफ प्रिन्टआ थागोन आरो बेखौ येस होनांगोन थ' बेनिफ्राय नों फट'खौ माला खेबदों बेयाव नोंथांमोना डेटखौ होदो नोंथांमोना डेटखौ होनो हायो आरो थ' नोंथांमोना बिदि डेटखौ होनो हायो दानिया लोगोफोर फट'आ नोंथांमोना बेबायदि फैनांगोन थ' बेबायदि फैनांगोन आरो थ' नोंथांमोनानै बेबायदि होदो बेबायदि फट'आ नोंथांमोना 21 बेबायदि होनो हायो बेखौ नोंथांमोना येस होनांगोन थ' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नै थ' बेयाव लोगोफोर नोंथांमोना बेयाव डेटखौ होनांगोन थ' बे दानिया जाबाय लोगोफोर दानिया नोंथांमोना मा खालामनांगौ नायदो भिडिअखौ जोबजासे बेनिफ्राय नोंथांमोना नै बेयाव आइ एग्रियाव थुना होनांगोन थ' आइ एग्रियाव नोंथांमोना थुदो दानिया लोगोफोर नोंथांमोना आइ एग्रियाव थुदो दा आइ एग्रियाव थुनाय लोगो लोगो दानिया नोंथांमोना प्रिभिउआव नैबे प्रिभिउआव थुयोबा लोगोफोर नोंथांमोना गासैबो श' जागोन बेयाव प्रिभिउ थुयोब्ला बेनिफ्राय रिसेट खालामबा डिलेट जागोन थ' बेनिफ्राय क्ल'सआव थुयोबा डिलेट जागोन थ' बेनिखायनो जों प्रिभिउआव थुनोसै दा प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो बेयाव गासैबो डिटेल्सआ ओंखारबाय थ' बेयाव जोङो डेटखौ होदो आरोना थ' प्रिभिउआव थुदो दा बेनिफ्राय जों थांसै गाहायाव थ' प्रिभिउआव थुबाय दा लोगोफोर प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो गासैबो नोंनि प्रफाइला श' जागोन जे नोङो मा फिलआप खालामखो दा बेफोरखौ नायनानै गासैबो कारेक्ट जाब्लासो जोङो फाइनाल साबमिटखौ खालामनांगौ नङाबा जोंहा मिस्टेक जायोब्ला जोङो फाइनाल साबमिट खालामखांनायनि उनाव जों एडिट खालामनो हायाना दा बेखायनो जोङो गासैखौबो चेक खालामदो बिनिफ्राय नोंना ओंखारजोबब्लासो नोङो नैबेबादि ओंखारजोबब्लासो फाइनाल साबमिट खालामदो आरो अब्लानो एप्लाइ जासिगोन दा एप्लाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामना लानो हासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना ड्राफ्टआवबो दोननो हागोन दा नोंथांमोना बबेयाव दोनबानो जाबाय ड्राइभआव दोनना मेलाव दोनो नोंथांमोना दोनना लादो बा नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लादो प्रिन्ट आउट खालामना लानाया बेस्ट नोंथांमोना मोजां जागोन दा बेबायदि प्रसेसआव खालामनांगौ आरो थ' जोबोद इजि प्रसेस गोरा नङा जास्ट नोंथांमोना बेबायदि फाइनाल साबमिट खालामबा खिन्थु एडिट खालामनो हानाय नङा आरोना दा बेखायनो जों एडिट खालामनांगोन दा फट'आवबो डेट थानाय जानांगोन बेबायदि ओंखारनाय जानांगोन बेखायनो जों येस अपसन थायोना 30 नाम्बाराव बेखौ जों येस होनांगौ बेनिफ्राय जोङो दानिया साबमिट खालामबाय बे फाइनाल साबमिट जाबाय नोंथांमोना खालामनो हासिगोन दायो आं फाइनाल साबमिट खालामा मानोना आङो डाटाखौ मोजां होआखै बेनिफ्राय एडिट खालामनो हागोन आरो थ' बेयाव नोंथांमोना सिन नुबाय थादों बेयाव थुयोब्लानो गासिबो जाजोबो स' बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव मोजां मोनदोंबा फैनानै लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन बेनिफ्राय SSCनि एप्लाइनि गासिबो डिटेल्सखौ मोनखाजोब्बाय आरो आसाम पुलिसनि फैगासिनो दङ थ' नोंथांमोना आसाम पुलिसाव मोनगोन आरो दानिया लोगोफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन आरो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हानायसेबां शेयार खालामबानो जाबाय आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोजां आपडेटखौ मोनगोन